Onimnya Trisna dah. Aramo Krishna dah. Bisa 30 deh family. Family dah hero berapa kira? 30 beribanan bisa buta. Long live, Bubagra long live. Gerta tiprolen snam nai. Gerta tiprolen snam nai. Gerta tiprolen snam nai. जों पूर्व महरिपुर बुरातलिनि उङै आं तिनि प्रार्थी हिसाबै तिनि खरांगजापारा सफायजाक अर तिनि विभिन्न पार्टीनि याकारै तिनि 30टा फेमिली प्राय 100टा भोटार तिनि चिनितिफ्रा मथाजयनि उंफायका बरंनो जों लामसगो बुबाग्रानि उङै ब्राबो वानसगै मानहा जे थानचा सारासिनि आर कोनो लामक्रै अ लामनो बुबाग्रा सारासिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड हिंदी सिनि अस्तित्व रखा हिंदी करै बिनि बागै ब्रजत बुबाग्रा ना हामजागै तिनि र फायका हामबाय तिनि खरांगजा गामिओ जों जे फाइअरो जे कायसा मीटिंग खालायमानि अ मीटिंग न जारा फाइनल नगै आमसकै न चिनि खातंग थका आसकै न खा ब्लाइके कसांमां उंखा जे चिनि थिनांनि जे सभा जों थांजांनानि हानो फिरक मानानि सभाओ अ गामिनि बुरा बोरैसो सिख्ला सिख्लि चेराय बेबाक न तिनि बुबाग्रा न सभाओ लगिरिना हिनि फायका आबुनि बागै जों ब्लाइखन मा खातंगो तिनि कामिओ जेखने बो जों तिनि महरिपुर बुरातलि कामिओ आं तिनि फाय नुखा जो अ आमसाइनि बररक बुबाग्रा न सभाओ लगिरिनानि बागै जतन तियार बरक जतन लगिरिनानि बागै तिनि सिसाजाक आबुनि बागै जों बोसखांनि सालनि जे सिन सभा जों खोप्लायोमोन होनना जों मानसुगौ ताइ आबुनि बागैनो आं अ आमसाइनि टेबुल लुकुरंनो आं कयनाय आंनि बुमा बुफानि समान आंनि ताखु बुखु बेबागनो आं कयनाय जे बोसखांनि 6 तारिख जे जिनि जे सभा जे चंमारिओ जों अ आमसाइनि जिनि सेंक्राक जिनि दफाना हामजागनाय अ हानि बागै मुक्ति खिग्लायनाय माया गोनां चिनि ताखौ देवजित त्रिपुरानो जों आन्ध्र समारिओ गोबां बुट दिबुय खोप्लाय खालायै अ महरिपुर आमसाइनि कायसा लाइबुमा जों खालायानो होनना आं खाख्लायो ताइ 25 तारिख अ मासनि 25 तारिखआव ITI माथो चिनि बुबाग्रा फायनाय बिनि ककनो अ आमसाइनि लुकुरंनो ब साफायनायनि बागै एवं बोसखांनि सभाओ लगी सानानि बागै आदिनो ब और आसिक मात कतर ब कगनारे फायनाय एवं आदिनो जत्तनो न आं कसारो नरक जत्तनो चिनि जानि जे ड्रेस दंमोनि कानै आदिनो थांनानि बागै हामबाय Sram nai. Gerta tiprolen snam nai. Gerta tiprolen snam nai. para naik baik kasang kabel